आंनि जिउनि दुखु सोर मिथिनो बे आंनि जिउआ जे बेसे दुखु सोर हमदां हानो बे आंनि गोसो सिं सिं जोंनाय अरखौलाय सोरथो नुनो बे आंनि थाइनै मेगननि सिरि सिरि बोहैखुमानाय मोदैखौलाय सायावसो नुगोन नोंसोर मिनिखैरो आंनि नाथाय बे आंनि जिउनि दुखुखौ रावबो नुवाखै बावलांग्रायाथ' बावलांबाय माब्लाबानो नंखाय अननायानो होनानै आंनि जिउआव सुख'नो हायै दाहा होनानै गोजोननाय मोनबाय नोंसो आंखौ थगायना गुबुनजों थांनानै दानिया आंसो अरायबो बुसोम जानांबाय दुखुनि फाखनजों सोरथो सोंबावगोन दिनैलाय बे आंनि थांना थानायनि लामाखौलाय फोथायनाय दंमोन आंहा नोंनिनो बे अननायाव नाथाय नों आंखौ हरखाब नारसोमनानैसो गालांबाय दुखुनि हाखराव नोंनि बे नंखाय गोसोनि रावानोथ' दिनै आंखौ बुंना फोजोबनो हायै दुखु होलांबाय गासैबो समावनो गोलाव हांमा सुर होबाय दानिया सोरथो नुबावगोन बे आंनि जिउआदि बेसे दुखु खन्थाइया एसेनोसै खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय।